खुलुमबाय। बड' निउज एनबिआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबफोरानो जाबाय जायफोर माइक्र'फाइनान्सआव 25,000 रां लन लादोंमोन बिसोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दिनै आसामनि सिएम ड हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावो दि आसामनि लाख लाख सुबुङा 25,000 माइक्र'फाइनान्सआव लन लानायफोरा बे लननि रांखौ सुख'नो नांलिया आरो लोगोसे बुंबावो दि 13 अक्ट'बरनि गेजेरावनो बिसोरनो एनअसि न' अबजेक्सन सार्टिफिकेटबो होनाय जागोन होनना फोसावो। मैयानि दिनाव सिक्किमाव गोबां अखा हानायनि थाखाय सा सिक्किमनि तेस्ता दैमाया हरखाबै देरबोनानै गिख्रंथाव थासारि सोमजिहोदों। सिक्किम रायजोखौ मिथिनो मोननाय बादिबा बे हरखाबै देरबोनाय दैया सिक्किमनि दाब दाब जायगाफोरखौ गोबां खहा खालामबोदों। मख'नो गोनांदि बे देरबोनाय दैया गोबां लामाजों खारनाय मटर गारिफोरखौ हाखराव गब्रायहोदों आरो सा 23 रैखाथि हान्जानि मावफारियाफोराबो गोमानानै दं होनना खौरां मोन्नाय जादों। बक्सिं गेलेनानै मुंदांखा जाबोनाय आरो गावनि आथिङाव गसंथानो हानाय लभलिना बरग'हाइआ 2023 मायथाइनि चाइनायाव जानाय एशियान गेम्सआव 75 केजि केटेगरियाव सिलभार मेडेल मोननो हादों। मख'नो गोनांदि बिथांखौ 2024 मायथाइनि जानो गोनां पेरिस अलिम्पिकआवबो गेलेनो थाखाय सायख'नाय जाखाबाय होनना मिथिनाय जादों। दिनै 2023 मायथाइनि आईसीसी मेन क्रिकेट वर्ल्ड कापखौ भारत हादरनि नरेन्द्र मदि स्टेडियाम आहमेदाबादआव टीम इंलेन्ड आरो टीम निउजिलेन्डआ गिबि खेबनि थाखाय जागायजेनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेयैनो 8 अक्ट'बराव टीम इन्डिया आरो टीम अस्ट्रेलियानि हानजाया चेन्नाईनि चिदम्बरम क्रिकेट स्टेडियामाव गेलेगोन बेयो रोखा जाबाय। दिनै आसामनि सिएम ड हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा तामुलपुर जिल्लानि फाग्लादिया दैमानि सायाव 30 कौटि रांजों गोदानै लुफुंनाय पाक्कानि दालांखौ दिनै आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांमोना बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि बे दालांआ बरमा, दमदमा आरो तामुलपुरखौ फोनांजाबगोन। दालां गैयै समाव दमदमानिफ्राय तामुलपुरसिम फैनो गोबां खस्थ' मोनोमोन। थांलाय फैलायनि थाखाय बे सुबिदाखौ मोननो हानाया गोजोननि खौरां। आरो बाक्सा जिल्लानि बाथौफुरियाव दिनै आसामनि गाहाय मन्थ्रि बिथाङा गेलेमु स्टेडियामनि थाखाय अन्थाइनि खाम्फा गायसनदों। मख'नो गोनांदि बे गेलेग्रा फोथारखौ बानायनो थाखाय 42 कौटि रांजों लुफुंगोन आरो बे गेलेनायाव एथलेटिक ट्रेक, सुइमिं पुल, स्टेडियाम जागोन आरो उननि नैथि समफोराव बे स्टेडियामाव गेलारिनि थाखायबो राहा लानाय जागोन होनना मानगोनां आसामनि सिएमआ फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलां।